खुलुमबाय बयखौबो जोंनि बे फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूट जायबा कदमतला जेडी रड क'क्राझाराव लकेट जायो बे मोनसे मोजां खौरां लानानै फैदों इयुथफोरनि थाखाय जायबा मिनिमाम क्वालिफिकेशन 10 पास जानानै दङ बेनो जाहैबाय इमिरेट्स फ्लाइट केटारिं दुबाइनि थाखाय माने हायारिं जानो थांगासिनो दङ दा बे जोंना माने रेजिस्ट्रेशना सोलिगासिनो दं आरोना जायबा लाइमोनफोरा गोसो दङ बे इन्डास्ट्रियाव थांनो थाखाय बे जोंनाव माबा रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बाराबो दङ कन्टेक्ट नाम्बारा 8099554765 एबा 9394796813 आव माने बिसोरो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो रेजिस्ट्रेशननि थाखाय रेजिस्ट्रेशना दासिम सोलिगासिनो रेजिस्ट्रेशना दिनैनिफ्राय सोलिसिगोन दा बेखौ जाय इन्ट्रेस्ट माने रेजिस्ट्रेशनखौ थाब रेजिस्ट्रेशनखौ खालामनो हागोन आरो जोंनाव फैनानै एबा कल खालामनानै कन्टेक्ट खालामनानै एज लिमिटआ जाहैबाय मिनिमाम 21 एज ओमफ्राय आप टु 32 सिम होनो हागोन आरो ना बयज एन्ड गार्ल्स बोथ बयज एन्ड गार्ल्सनि थाखाय मिनिमाम सेलारिया बिसिना दा 34,000 इन इंडियन रुपीस माने 34,000 को होगोन स्टार्टिंगआव विथ फूड एंड एकोमोडेशना माने इनक्लूड जागोन आरो कंपनीनिफ्राय माने बे फ्री जाहैगोन आरो एक्चुअली जितु बुंदों बे माबायदि जागोन बे जितु खामानिफोर बे जाहैबाय फ्लाइट केटारिंनि थाखाय इमिरेट्सनि आन्दारावनो जागोन फ्लाइट केटारिं डिपार्टमेन्ट थायो बेनि थाखाय जाहैगोन आरो ना थांलाय फैलाय पासपोर्ट इन्डियान पासपोर्टखौथ' जोङो गावसोर जाय कैंडिडेटआ माने रेजिस्टार खालामगोन बेखौ जों गाइडेन्स होखागोन इन्डियान पासपोर्टआथ' मेन्डेटरि बेखौ खालामनांखागोन बाट भिजा आरो टिकेट बेखौ गासिबो कंपनीनिफ्राय प्रोवाइड खालामगोन आरो सीटनि लिमिटआ 500 कैंडिडेटनि थाखाय जोङो माबा लादों आरो बेजों लोगोसे जोंनि इन्स्टिट्यूटआवनो कम्पिउटार कोर्सनि फ्री एडमिशन सोलिगासिनो दं थ' जायबा इयुथफोरा जाय लाइमोनफोरा इन्ट्रेस्ट दङ बिसोर फैनानै कम्पिउटारनि थाखायबो रेजिस्ट्रेशन खालामफैनो हागोन आरो